खुलुमबाय लोगोफोर नै आं दिनैनि भिडिअआव एग रल बनायगोन आरो चिकेन रल बनायगोन। नै सामब्रामफोरखौ हाखाना लाबाय, सामब्राम फानलु। दायो मैदा नानोसै। मैदा नानोसै दायो। संख्रिबो नांगौ नामा दैस्रु मोनजागोन। संख्रि होआबा दैस्रु मोनजागोन, संख्रि होबाय नै। थाव माइ होनो नामा? थाव माइ होनोसै। थाव होबा मोजां जायो। एसेल' नोंसोरबो रोङाबा नायनानै न'आव बनायना जानो हागोन। माबायदि बनायो रुलखौ नायनानै सोलोंनो हायो। आं न'आवनो बनायना जाबाय थायो। फुल बनायना लानोसै। मोजां नाबासो मोजां जायो रला गुरैनो। मोजां नानांगोन नै। मोजां नाबासो मोजां जायो। मोनसेखौ दोनथ'नोसै आरो चिकेननिखौ बिलिरखानोसै। नै दावदैखौ सेफायना लानोसै। दावदैखौ दैनि होनानै बनायगोन। संख्रिखौ खम होनांगोन, गोबाब जागोन बारा होबा। नै दायो चिकेन रलनि बेदरखौ हाग्रोना लानोसै आं। बनायग्रोबाय, रलखौ बनायग्रोबाय। नैबे मोनसेयाबो जाबाय, बोखांबाय नै। दावदैखौ एवग्रोना लाग्रोनोसै, एग रल बनायग्रोनोसै।
roll. Này दावदैखौ होनोसै नै दायो होनानै बनायबाय दावदै दैनि होनानै बनायदों दावदैया गुवारद्राय जाबाय दावदै बुरजाबासो जानो मोजां मोनो रलखौ दायो जाबाय खांनोसै नै दायो रलखौ बनायग्रोनोसै थनग्रोना लानोसै रलखौ नायनानै ला नै ससखौ होनानैबो होना जानो हागोन आथा होआबाबो जेबो नङा आरो बेलेग मैगंबो होनानै जाजायो खायसे सस होआलासिनो जायो जाबाय सामब्रामखौबो बेदरखौ एवखाना लानोसै बेदरखौ मोजां एवना लाबाय सामब्राम फानलु होनानै नों मा मा होनानै एवो एवजायो बेदरा मोनबाय नै बेयावबो सस होबाय सस होनानैबो जाजायो होआलासिनोबो जाजायो होआबाबो गोथाव जायो रला मोजां बनायबानो न'आव जानो लुगैबा बनायनानै जाजागोन नै बे मोनसे भेज रल भेज रल बे नायनानै न'आव जानोबा बनायनानै जा एग रल बे सेकेन्ड रल ओमफ्राय भेज रल दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनहा जुदि नायनानै सोलोंदोंबा आरो उननि भिडिअ'आव लोगो मोनगोन आं दिनैनि भिडिअ'आव एसेनोसै खुलुमबाय